आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन। बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै, प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ। जुरि बर' आरो सन्जिब बसुमतारिनि गोदान मोनसे भाइराल। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। सन्जिब बसुमतारिया गावसोरनि भाइराल भिडिअनि सायाव मा बुंखो, बिथाङा फुल क्लियारिफिकेसन होफैदों दै। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ दानला दानसि नायालासिनो जोबजासिम नायलां, अब्लासो बुजिगोन। लोगोफोर, सन्जिब बसुमतारि ब्रादारा बुंनाय बायदिब्ला जुरि बर'आ अलरेडि हाबा जाखानाय आरो सासे गथ' गोनांखा आरोना, आरो जिथु बै सिगांनि हौवाजों दिनैसिमाव लागि डाइभर्सबो खालामाखै होननानै बुंदों आरोना। बेफोरबायदिनो पार्सनेलि गोबां बिथरिया खोथाफोरखौ मोनथिनानै सन्जिब ब्रादारा रिलेसनशिपखौ ब्रेकआप खालामदों होननानै बुंदों आरोना। आं बिदिबा बांद्राय खोथा बुंबाय थालिया। लोगोफोर, नोंथांमोना सन्जिब ब्रादारनि भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजिखागोन। खुलुमबाय रायजो राजाफोर। नोंथांमोना गासैबो मिथिदों, आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों। जों सानैबो रिलेसनाव दङमोन, खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय, बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै, प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ, राजा नामा। बेनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय। रायजोफोर, बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो? आरो आंनि न'खरा मालाबाबो एक्सेप्ट खालामा, खारन आं सासेल' फिसाला हा। आं बेबायदि मिथिनानै आं माबोरै एक्सेप्ट खालामनो? आरो आं बिखौ खोमसियाव लाखियाखै, बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो। रायजोफोर, नंगौ रायजोफोर, बिखौ आङो मोजां मोनदोंमोन, आङो बिखौ हाबाबो लागौमोन। खिन्थु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला, बेनिफ्राय आङो साइड जाबाय। लोगोफोर, आं बिखौ बुजायदोंबो, खिन्थु बियो बुजियासै, खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै, बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो। रायजोफोर, बि आंखौ आंनि फट' भिडिअखौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों, आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों, बिनि माने लाइफखौ आं धंख' खालामदों। आसलथे बाथ्राया बिदि नङा। आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन, खिन्थु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन, खिन्थु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया गथ' दङ। आङो जुरिखौ थोयोमोन, आङो जुरिखौ गोसो थोदोंमोन। जोङो मोनसे एलबाम खालामनायाव लोगो मोनलायदोंमोन। बियो मथा मथि 8 मा 9 मानि आगोलनि खोथा। नंगौ, आं बिखौ हाबा लानोबो आं सानदोंमोन, खिन्थु बिया अलरेडि हाबा जाखानाय, सासे गथ'बो दङ। आं बिसोरनि न'खरखौ आं माबोरै आं सेफायनो? आरो बिथिं आं जाबाय न'खरनि सासेल' फिसाला हा, आं सासे बेटसेलार, आं सासे हाबा जायै, आङो सासे सेंग्रा। बियो आंखौ लानानै गेलेदोंमोन हा, आंखौ लानानै गेलेदोंमोन हा। मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जिथु रिलेसननि भिडिअ माखासे, फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ थारमाने गोरोन्थि होनना सानदों, आंखौ थारमाने प्रमान खालामनो नागिरदों रायजोफोरनि सिगाङाव जे आंसो गोरोन्थि। नङा, बिदि नङा आसलथे। आरो रायजोफोर, नोंसोर बिसार खालाम, बि हाबा जानाय नंगौना नङा? बिनि गथ' दंना गैया? जुदि नंगौबा बिनिफ्राय नोंसोरो बिसार खालाम। आं मालाबाबो आं मिसा बाथ्रा बुङाखै। आंखौ दिनै जिथु अपमान खालामबाय, बिखौ इसोरा नायना दोङो। आरो बियो सासे इमान मिसलिया सिख्ला, आंखौ हाबा जायै सिख्ला होननानै, आंनि गथ' गैया, आं सासे बेबायदि बेबायदि होननानै आंखौ इउस खालामबाय। बियो गान खालामबाय, बियो गावखौनो प्रडिउसार होनना बुंदों। बेनिफ्राय आंखौ नोंखौनो आं एक्टर होननानै लाबाय, बिदि बिदि। बेनिफ्राय बियो गावनि रुमाव आंखौ लिंहरो, आं थाङा होनना बुंबाबो, फैलाय, डिसकास दोङो माबा माबि। बेनिफ्राय आङो बिखौ मालाबाबो सानखायाखैमोन जे बियो हाबा जानाय बा बिनिया गथ' दङ, बिनिया आरो डिभर्सबो गैया, जे डिभर्सबो लायाखै, जेबो लायाखै। बेफोरखौ मिथिनानै आं बिनिफ्रायनो आङो साइड जादों। नाथाय रायजोफोर, बेनिफ्राय 1.5 मा 2 मा जाबाय, लासै लासै रिलेसनखौ आं ब्रेकआप खालामबाय, आं बिखौ ब्लक खालामबाय। बेनिफ्राय खोथा गैया मा गैया, समफोर आंनिया हाबा। दायो ससियेल मिडियायाव बियो भाइरेल खालामनानै बियो आंनि हाबाखौबो सेफायनो लुगैदों। रायजोफोर, नोंसोर आंखौ। बिसार खालाम आं मा खालामनाया उसित। सासे हाबा जानाय सिख्ला, सासे गथ' गोनां सिख्ला, बियो आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आंनि हाबाखौ सेफायनो नागिरदों। रायजोफोर, धन्यबाद। सन्जिब ब्रादारा मा बुंखो, नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबायानो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। बाय।